치크 돼. 대밤, 돼. 치크이 치크 돼. 내 치크 돼. 아바소라 내 치크 나간대. 밤. Kursi chicken ba matang. खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेयाव बरायहरनाय थालायबाय चेनेलाव सोरबाफोर गोदानै दिनै चेनेल जेनदोंबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय बेसेबां गोबाव मिनिबाय आङो हारसिंनो मोजां मोजांबो नुदों ना होमबा लोगोफोर बिमा फिसा बिदिनो गेलेबाय दोङो आरो बेसेबा मिनिबाय लोगोफोर मोदै गलायनाय आरोखि ना जबरदस्ति सोनानै होबाय बियो ओमफ्राय हेल' होननांगौनो आरो आं ब्लगखौनो बानायाखैमोन माने ओंखाम ओंख्रिबो संगासिनो लोगोफोर ओमफ्राय जि सुदों कारेन्ट थांनानै होबाय आरो नै ओमफ्राय आं बेखायनो गावजों ओरैनो जिरायफैबाय फाजा एवगासिनो माबा फान्थाव बोरलाय बाबा र' फान्थाव आलु सबाय बिमा लगायनानै फाजा एवबाय ओमफ्राय बेदर दरनै दंबावोमोन आरो बेखौ आरो आलुजों संबावबाय आरो ना आं लोगोफोर जाबायानो आरो कारेन्ट थांबाय नङाबा जिया जोबसिगौमोन आरो फोराननांसिगौल' मोनबाय नैखौ बेदर होदों ओमफ्राय बियो फान्थाव आलु मटर सबाय बिमा लगायनाय आरो सबाय बिमा होनोना लेस्रा मोनबाय बेबो ओंखाम सङाखै ओंखाम जानहरनोसै आरो आं सुखाबाय मुस्रिबो सुदों नै बेयाव खेबसे रानबाय दंबावो हायावबो दं बाल्थिङावबो दं फोरानहैग्रोनोसै जि लामबा नुहुरबाय आङो माबासो फाहामफैदोंसो लोगोफोर नै माबाफोर गाज्रि जादों नामाथाय ओमफ्राय माला फाहामखांगोन आंना जिया रानजोबसिगौमोन ओमफ्राय बोथोरा दा दिनै फुङाव हायाखै मैया जों हाथाइनिफ्राय थांनानै फैखांबायबो होबाय ओमफ्राय दिनै फुंनिफ्रायनो हायाखै लोगोफोर स्रां आराम जादोंना ओमफ्राय होमबाबो गोजौथिं अख्रांथिं नालाय अख्राङाव एसेबाबो जोमैयारि दङ दानो गलायगोनलाय बेखौ मैया लाबोदों आरो बेखौनो खोन्थानो होफैगासिनो खाल्थां खुल्थां माबा माबि एसे गरमबानो गोलोमलायखायो आरो ना गोलोमलायो एसेल' आरो सानाथ' फैयाखै होमबाबो गुदुं हरदों आरो ना लोगोफोर मैयाबो एसे सानाव माबादोंमोन गुदुं जादोंमोन माने साना ब्ला खेबसे बिदिनो ब्ला फैलाय खोख्लोबलाय बिदि जाबाय थादोंमोन आरो सानाव ओमफ्राय जेबो माबा गैया आरोना भरसा गैया होननायसो जोंथिंजाय बायदि माबार खालामनानै थांदोहाय आंहा जि सुनांगौ लेट जाबाय दुगैथ'वाबो मोनथ'वाबो दै गुदुं नङाबाथ' दुगैनो हाखाया नालाय ओमफ्राय जि मिनिबाय लोगोफोर दिनै बेसेबा मिनिखाबाय आङो बाबाजोंनो गेलेगासिनो दिनै आरामनो जेबो डिस्टार्ब खालामाखै आं गेलेदों होनगासिनो ओमफ्राय टिभिबो नायनो बिलायबाय दिनै मासानो आरो बिब'आ मासा नायो नालाय बेखौनो गावहाबो नायनोनो आरो ओमफ्राय आंहा मासाया अबे नाम्बाराव फैयो मिथियानो मबाइल टिभिखौनो लगायफेरा नालाय लगायनानै होबाय मासाया अबाव फैयो मिथियासै माबा माबिसो लगायलाबायनानै होबाय गाबबाय नै ओंखामा मेदामनि जिया सेस गोलैजोब्बाय नै लेथ्रा बेथ्रा हायाव खिलिबो थेबानो जायो बार बारबाय थायो लोगोफोर ओमफ्राय बार बारबाय थायो जोंनाबो नै गोजौनियाव माबाबा फिस्लाबा गोलैयो ओमफ्राय बिदि कटनफोरबा गोलैयो आरोना बारानो ओरै बारबाय थायो आरामनो दाख्लै लाबोनाय गस्लाखौ दिनैसो सुदों आं आंनि जिया सिखो ना माखो आयौ नुवाखै सिबाय आसो मोजांथार होनबायसिनो फोथायजाथारालै अखाखौनो रागा फोरानो मा मोनथारोलै आंहा नै सिजोब्बाय मुस्रि रानखानाय आंनिया
आयै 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 भगबान आं दुगैदोंमोन ओरैबायदि गाज्रि आरोखि ना अखाया बेहाबो खारदाव खारसि माबा गथ'आबो माबा जानायथां मानायथां जारला लोगोफोर गोजौनिया बासायबाय आरो नै खमायबायबो लोगोफोर जि बोरैबा बोथोरानो मोद्लाना मोद्लिथाय लोगोफोर ओइ नै स्रां जालायबाय आइलांसो जासिगोन आङो ओमफ्राय नै गथ'नि लेखाया इंलिसआ फैबाय पुरबि जोंनि केबिनि क्लास 6नि होमबा ओमफ्राय बेखौ फ्लिपकार्टआव बिहरदोंमोन आरोखि ओरैनो 65ल' बिनि दामा ओमफ्राय आं बिहरनांबाय 170नि आरोना माने डाबल होननांसिगोन मैया दखानाव आरो थांबावदोंमोन सोंबावदोंमोन ओमफ्राय गैया आरो जोब्बाय खांबाय नङाबा दहायनो बोराया थांखांबायबो अखानायनि सिगांनो आं दुगैनायनि सिगांनो आं जानानैसो दुगैदों गथ'आबो उन्दुबाय ओमफ्राय नैबे सासेया दुगैसिगोन आं दै फुदुंनानै दोनाखैमोन दुगैदो जाबाय खोमा दैया खर' सुमा ओमफ्राय खर'खौ जि माबानानै ओरै खुरनानै सु जि बेनावबो खावफि जाबाय नैबे खाथिनि गथ'नावबो जादोंनो बिमाया आंनाव मैया सोंदों आरो गस्ला जिनाय सुथेफैदोंमोन खाथिनिया गावसिनाव मेचिन गैया नालाय ओमफ्राय खोन्थादों आरोना मा होनो जोंनि गथ'नावबो खावफि जालायबाय बे जायगायाव मायाव बिदि होननानै आंखौ सोंदोंमोन नों मा सानबैसेजों खर' लोबो होननानै ओमफ्राय आंथ' होनबाय साननैजोंनो लोबनांगौ गाबोनल' माननाय नङा लोगोफोर अखानायैनो सानसेनि उनावनो मानो आरोखि मा जायगाथाय दाबा आंनाव आगोलाय खावफिबो गैयामोन माबो गैयामोन मामि रावनावबो गैयामोन आंनावनो गैयाबालाय नोंनाव गथ' मानसिनावलाय मानो थागोन ओमफ्राय बे जायगायाव माबा बोरैबाथार आरो बेलासिलायबाय लोगोफोर 6:10 जालायबाय ओमफ्राय दासो खावब्ला नुजानानै थांबाय साना बाबाया फैयासै बाबायालाय नोंसिनालाय मोनानानैसो फैदां बिफाया फैयासैनो आरो साहा लोंनोसैलाय लोगोफोर जोंना दिनै साहा फुदुंग्रा बया आलदासो ओइ नै थिखोनानै दोनजादों आं जाला थांलाय फैलाय खालामबाय थायो बियो साहा फुदुंगासिनो आङो बोरायाबो फैगासिनो ओमफ्राय लोंसै आरो बेखौ थिखोनानै दोनदों आं दिगदार खालामबाय थायो नोंसो आरो